गसाइगाव बनसुनि खौरांगिरि मेल खोरोम नार्जारिया इउपिपिएल दलाव आखाइ हमफैनायखौ लानानै दिनै गसाइगाव खोन्दो बनसुनि आफादगिरिनि रोखा खेंफोरथि थांनाय 10 मार्च सानखालि क'क्राझाराव इउपिपिएल दलनि मोनसे जयनिं हाबाफारियाव खोरोम नार्जारि मुंनि सासे लाइमोना गावखौ गसाइगाव खोन्दो बनसुनि गाहाय नेहाथारि बिबानखौ नागारनानै इउपिपिएल दलाव आखाइ हमैनाय बाथ्राखौ लानानै दिनै गसाइगाव खोन्दो बनसुनि आफादगिरि दैमालु बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होनानै बुङोदि खोरोम नार्जारिया बनसु आफादनिफ्राय बोसोरसे सिगाङाव बिबान एंगारखाबायमोन बिथाङा बे समाव बनसुनि सोद्रोमाबो नंलामोन बेनिखायनो खोरोम बिथाङा गसाइगाव खोन्दो बनसुनि गाहाय नेहाथारि बुंना लानानै इउपिपिएल दलाव जयनिं जाहैनाया जोबोद लाजिथावना जादों बिथाङा जेखि दलाव आखाइ हमहैया मानो बेखौ बनसुआ बुंनांगौ जेबो गैया नाथाय बनसुनि मुंखौ लानानै मुं सुनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खेंफोरथि होदों बनसुनि आफादगिरि बिथाङा गिबियावनो आं गसाइगाव खोन्दो बनसुनि आफादगिरि जानानै मिडिया आरो ससियेल मिडिया भिउआर्स फोरनि गेजेराव आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय दिनैनि बे प्रेस स्टेटमेन्ट होनायनि मेन जाहोनानो जाहैबाय थांनाय सानखालि खोरोम नार्जारि बिथाङा गावखौ जोंनि बनसुनि गाहाय नेहाथारि होननानै गावखौ फोसावनानै लानानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैदोंमोन नाथाय खोरोम नार्जारि बिथाङा जोंनि मानसि नंखालामोन बियो 3 माससोल' जोंजों दङमोन नाथाय 3 मासनि उनाव बिनि खामानिया मोजां जायैखाय बिथांखौ डिसचार्ज खालामहोनाय जादों आरो ओमफ्राय दाथ' बिदिनो 1.5 बोसोरसो जाबाय बिथाङा जोंजों गैया जोंनिया आंनि खाथियावनो नै दंफायो गाहाय नेहाथारिया दाथ' बनसुनिफ्रायथ' फार्स्ट आं बेखौनो खोनादों सिगांनि समाव सासेखौ खोनादोंमोन बे उदालगुरिनिफ्राय दा मैयानो बनसुनिफ्राय बेनो फार्स्ट होननानै होनदोंमोन नाथाय बेथ' नङा बनसुआ मालाबाबो जगदान जाखाया जोङो हारिनि थाखायसो मावनो ओंखारदों आरो जों मावनानै थागोन जोंनि थांखिया बेनोखा जे जों बर'लेण्डनि थाखाय जों सोमावसारबाय थागोन सिगांबो जोङो एबसुजों ओंखारफादोंमोन मास गेदारिं प्रग्रामाव धर्ना प्रग्रामाव जों ओंखारफादों जों आरो मावबाय थागोन आरोखि थैसोम थांसोमनो जेबो लोब्बा गैया जोंना गावनि इन्डिपेन्डेन्ट आफाद जोङो रावबो राजनितिक दलजों जोंना जेबो जगदान गैया बे नंखाय बाथ्रा बे माब्लाबाबो जानो हाया जोङो बर'लेण्डनि थाखाय थैस' थांस'यै जोङो सोमावसारबाय थागोन जायखिजाया बनसुखौ बरनाम होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जाय बिथांमोना बनसुखौ नंखाय बरनाम फोसावो बेखौ आयेनै गोख्रोङै आयेननि बेबस्था लानाय जागोन आरो जोङो राजनितिक दलजों जेबो लोब्बा गैया आरो जोङो हारिनि थाखाय जों मावलांदों आरो मावलांबाय थागोन आरो जोंनो मावलांनायनि थाखाय स्कप हो एसेनोसै गोजोन्थों बेखौनो बुंनो सानो जे मिस्टार खोरोम नार्जारिया थांनाय 11 मार्चआवहाय बेयो जे इउपिपिएलआव जगदान जानानै इलजिकेल स्टेटमेन्ट होदों बियो जे बनसुआ बिदि माने गामि ओनसोलावहाय जेबो दाबदाबा गैया मा गैया बे आनरिजनेबल खोथाफोरखौ जों गनायना लानो हानाय नङा दा जों बेखौनो खावलायो दे मिस्टार खोरोम नार्जारिया गाव जे गावनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय बे जे इउपिपिएलआव थांदों जों बेखौ नायनोबो दरखार गैया जेबो गैया गाव थांथों बिनि गावनि पार्सनेल मेटार बियो बाट बे जे आनरिजनेबल स्टेटमेन्ट होदों जे बेबादि जोंथ' जाथिनि मावनो थाखायसो ओंखारदों जाथिनि खामानि मावनो थाखायसो ओंखारदों जोङो जोंनि कमन इन्टारेस्टनि थाखायसो ओंखारदों इयुनाव जुदि खोरोम नार्जारिया बेबादि इयुनाव जुदि मिस्टार खोरोम नार्जारिया जोंनि अर्गानाइजेसनखौ लानानै बनसुखौ लानानै जुदि बियो गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय जुदि बेबादि स्टेटमेन्ट होनाय जायोबा जों खिन्थु बेखौ लिगेल एक्सन लानाय जागोन बेयावनोसै गोजोन्थों क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजारां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों।
बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।